तामुलपुर फरायसालिमायाव सावगारि आखिनाय बादायलायनाया जोबनानै थांबाय। गोलोम बोथोरनि बन्द'आव फरायसाफोरा ओरैनो गेलेनानै मबाइल थुनाय आरो जानला मोनला बेरायनानै समफोरखौ हगारहरो। बेफोरनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय तामुलपुर फरायसालिमाया तामुलपुर जिल्लानि सिङाव सावगारि आखिनाय हाबाफारिखौ फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै सावगारि आखिनाय बादायलायनायखौ मैया खुंफुंनाय जादों। बे सावगारि आखिनाय बादायलायनायाव सा 150निबो बांसिन फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। बे बादायलायनायाव सेथि बान्था महरै नोगोद 6,000 रां, नैथि बान्था महरै नोगोद 3,000 रां आरो थामथि बान्था महरै नोगोद 2,000 रां बे बादायलायनायाव मोननै थाखो बाहागो खालामना होनाय जादों। गाहाय थाखो आरो गोजौ थाखो। गाहाय थाखोनि बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हायो कृतिका दास, नैथि बान्थाखौ मोननो हायो दारफना बर' आरो थामथि बान्था मोननो हायो सुजुरानि ब्रह्मआ। गोजौ थाखोनि बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हायो उपासना कलिता, नैथि बान्थाखौ मोननो हायो सत्यजित बर' आरो थामथि बान्था मोननो हायो चिमान्त बर'आ। मख'नो नांगोनदि बे बादायलायनायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ राङारि अनसुंथाइ होनायजों फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनायाव गोसो गुदुं खालामनायनि थाखाय, थुलुंगा होनायनि थाखाय आरो तामुलपुर फरायसालिमायाबो बेफोरबायदि हाबाफारियाव बाहागो लानो खावलायनायनि थाखाय तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगेन बर'आ साबायखर बावदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौ। दिनै जोङो तामुलपुर फरायसालिमायाव जोंनि बे तामुलपुर जिल्लायाव थानाय जेसेबां आर्ट फरायसालिफोर दं, सावगारि आखिनायनि फरायसालिफोर, बेफोर फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै मोनसे बादायलायनाय जों होदोंमोन आरो बे बादायलायनाय होनाया दिनै फैयै फैयै जोबथा, अदेबानि दिनै फाइनाल राउन्डआव सफैनो हाबाय आरो बे फाइनाल राउन्डआव सफैनो हानायाव जोंनि तामुलपुर फरायसालिमायाव दिनै जों गासै 150निबो बांसिन फरायसा फरायसुलिफोरा बेवहाय बाहागो लाफैदों आरो दा बे बाहागो लाफैनायाव जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा उन्दैनिफ्राय लानानै एसे गिदिरसिम आर्टआव जेसेबां गोसो गोनां फरायसा फरायसुलिफोर बिथांमोना बेवहाय गाजा गोमजायै बाहागो लाफैदों आरो बेवहाय जायनो देरहासार जानो हागोन बेनो बान्था होनाय जागोन। सेथि बान्था महरै जोङो 6,000, नैथि बान्था महरै 3,000 आरो थामथि बान्था महरै 2,000 जोङो रां बान्था अनसुंथाइ बिथांमोननो होनाय जागोन। आरो जोङो बे तामुलपुर फरायसालिमाया बे बादायलायनायखौ होदोंमोन देग्लाय गरम बोथोरनि जे बन्द, बे समाव जाहाथे गथ'फोरा बायदि बायदि गेलेनानै ओरैनो समफोरखौ हगारहराब्लासिनो माबा मोनसे क्रिएटिभ खामानियाव समफोरखौ हगारहरथों। आरो बेजों लोगोसेनो जोङो 4 आरो 5 थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय कचिं क्लासबो जों होगासिनो दङ तामुलपुर फरायसालिमाया। दा बेबो जोंनिया गाबोन जोबफैगोन। दा ओंखायनो बेबायदि जों देग्लाय गरम बोथोरखौ फरायसालिमानिफ्राय बेबायदि हाबाफारिखौ जों लादों आरो बेबायदि हाबाफारि लानायाव जोंखौ फाइनेन्सियेलि मदद खालामदों जोंहा मानाव गेदेर बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' सार बिथाङा। दा ओंखायनो बिथांखौ आङो बेबायदि हाबाफारिखौ लानो थाखाय जोंखौ थुलुंगा होनायनि थाखाय जोबोद रोजा रोजा साबायखर बावदों। बेजों लोगोसे जोंनि तामुलपुर ओनसोलनि जायफोर फोरोंगिरि महरै बेबायदि फोरोंनाय खामानियाव बाहागो लादों बिथांमोनखौबो आं दिनैनो बे खाबुआवनो आङो रोजा रोजा साबायखर बावदों। मानो होनना बुङोब्ला जोङो बिथां तामुलपुरनि जों सासे गोसो मोजां बा गोसो गुदुं सिफ मोननो हादों आरो बिथाङा बेबायदि गथ'फोरखौ सोलोंथाइ होनाय बा बायदि बायदि खामानियाव एनकारेज खालामनायाव फरायसालिमायाबो बाहागो लानांगौ होनना जोंखौ खावलायनायलाय जों बाहागो लादों आरो जोंनि बाहागो लानाय लेखायैनो जोंनि बे तामुलपुर ओनसोलाव थानाय जोंनि जे लेखा MA BA फरायनानै न'आव थानाय जोंनि लाइमोनफोरा बे फोरोंनाय खामानिखौ बानस'ना लानानै जोंनि मावनायखौ जाफुंसार होनायनि थाखाय बयनिसिमबो आं गोरबोनि साबायखर बावदों। आरो दिनैनि आर्ट जि बादायलायनाय बे बादायलायनायखौ जायफोरा देरहासारनो हागोन बिथांमोनखौबो आङो गोरबोनि साबायखर बावदों आरो जायफोरा बाहागो लादों बिथांमोन गासैनिसिमबो आंनि गोरबोनि साबायखरखौ बावहरदों। गोजोन्थों।